थालिर फांसे लाबाय, थास' बिफां लाबाय, मैथा लाबाय, गय फाथै लाबाय, बुट थालिर बाथासा लाबाय, लाइजौ लाबाय। दानिया दुब्लियाव थांसै जोङो। बबेजों थांनो लामायालाय? बेवहाय मा गायनोसै नामा? गायथ'वा मोजांहाय नोंनानो मालाय मोसौजों एवनाय। मोसौजों एवनानै गायजोबथारनोसै नामा? मोसौजों एवनानै गायजोबथारनोसै नामा? ए उनाव ट्रेक्टर होफिनसै। औ थालिर, थास', मैथा, खोथिया आखानै, बुट, बाथासा, आपेल बेखौ होनानै जागायजेनबाय दिनै जोंनि गुबै गायनाय। Nanti mulanya. Cái cùi thổ ấp quán kia mặt rồi bài ấp quán kia mặt ấp cùi à ngọc bài ra cái lăng bài anh đâu đi. दब्लायसेल'सै हाथारनोसै ना ओरै गायखांबोजोब्बाय दब्लायब्लाल'मोन नालाय नैबेनो लास्ट दब्लाय साहा लोंग्राफ्रा साहाजों मा मोनजाखो दिनैलाय ए गोथाव जादों साहाया
माइ गायग्राफ्रा साहा लोंबाय नै गथ' गथाय नै जमा जमि जोबथार जोंना बिगासेल'मोन नालाय हाया दब्लायबाल'मोन हाबाय थांनोसै बाख्रि गायखाबाय आङो बिगासेल'मोन नालाय खेबसेनो न'आव थांनोसै गायखांनानै फैजोबबाय गायखांबाय दरसे हाबाय नै खोन्थाहरद' बयनोबो बिगासेखौ गायबोजोबबाय जों गासिबो फुङावनो गासिबो गायखाबोखाबाय खना फारसेयाव बिगुमायाबो बे 1 बिगायाव गायख'नांला आरो दङ बालाबारियाव 10 बिगा आरो बै बाबु हायाव दङ 8 बिगा बेफोर माबानानै बेयाव मुला गासिबो दोखो जाजोब्बाय बथल आलु गेजेर गेजेर खालामजोब्बाय लाल साहायाबो नै बथलाबो दै गुसु लुबैयो गैयाबानो जाया Jangan sampai hang, ini